Hello friends, good morning. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर आंबो मोजां दङ। दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय गोदान लेटेस्ट आपडेट सफैदों बेनो जाबाय प्रिभियास कुइसन पेपर। स' नोंथांमोना माबोरै डाउनलड खालामनो हागोन ADRE 2.0 नि थाखाय नोंथांमोना प्रेक्टिस खालामनो हागोन। दा गोबाव खालामा नोंथांमोनाहाय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बड' जब इनफो स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दा लोगोफोर सेबेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा टेट एग्जामनि रिजाल्टआ गाबोन होसिगोन अके स' 15 जुन जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय बेयाव गाव गावनि आइडि होनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायदो आरो जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव। स' बेखौ दोननानै जोंहा फैबाय दानिया ADRE नोंथांमोननि नेक्स्ट भेकेन्सि। दा लोगोफोर ADRE नेक्स्ट भेकेन्सिया 22,000नि बारा दङ। स' नोंथांमोना जुलाइ दानावहाय बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै गभर्नमेन्टआ खोथा होदोंमोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना आपडेट मोनखागोन। दा जोंहा जाबाय बिनि थाखाय जोंहा माखासे प्रेक्टिस खालामनो हायो माबादि कुइसन फैदोंमोन स' गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया। दा जायफ्रा गोदान स' नोंथांमोना मिथिनाय नङा। दा बेखायनो जों फार्स्टआव नायगोन ग्रेड 4आव मानोना ग्रेड 4आव गोबां पस्ट थागोन 22,000नि गेजेराव बेखायनो जों नैबे ग्रेड 4आव क्लिक खालामदो। देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि कुइसन पेपारा बेबायदि नोंथांमोनाहाय पेपार मोनदों स' बेयाव स' नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हासिगोन। दा बेनो जाबाय जोंहा ग्रेड 4 लेभेलाव ओरैबायदि थायो क्लास 8 पासनिफ्राय मोनसे थायो एन्ड बेनिफ्राय 10 पास लेभेलनि मोनसे थायो। दा बेखायनो नोंथांमोना जायखिजाया पेपार 1आव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बेयाव क्लिक खालामबाय। देन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय कुइसन पेपार एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय प्रेक्टिस खालामनो हागोन आइडिया मोनगोन माबादि सिस्टेमाव एग्जाम जादोंमोन अके। बेनो जाबाय नोंथांमोना 135 मार्क्सनि जादोंमोन मानोना बे जाबाय क्लास 8 पास लेभेलाव 135नि जागोन एन्ड बेनिफ्राय टाइमा जाबाय 10 AM निफ्राय जादोंमोन स' नोंथांमोना नुनो मोनदों फुङावहाय। स' बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया नोंथांमोना नेगेटिभ मार्किं गैया आरो मोनसे हायोबा स' नोंथांमोना 1 नाम्बार मोननाय जादोंमोन अके माने मोनसे हाबानो 1 नाम्बार नोंथांमोना मोननाय जादोंमोन 135 नोंथांमोना कुइसन मोनदों एन्ड बेनिफ्राय काट अफआ हमना ला 60 एबा 55आव नोंथांमोनाहाय थांनायखौ नुनो मोनदोंमोन। स' बे जाबाय नोंथांमोननि क्लास 8 पास लेभेलाव देन बेनिफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किं गैया स' नोंथांमोना ब्लेक पेनजों लिरनांगोन। दा नै कुइसन पेपारा बेबायदि स' नोंथांमोना मोनगोन बर'जोंबो लिरनो मोनगोन बर' बेंगलि एसामिस हिन्दी इंलिश नोंथांमोनाहाय मोनबा लेंगुवेजजोंहाय लिरनो मोनदोंमोन अके। स' मोनसेखौनो गोबां कुइसन मोनदों बेबायदि स' नोंथांमोनाहाय नुनो मोनदों आरो गासै मोनबा लेंगुवेज दङ स' बेखौ नोंथांमोनाहाय नायबानो जाबाय। स' नोंथांमोना बेक फैदो बेक फैनानै नैबे क्लास 3आव क्लिक खालाम अके। स' बेयाव खालामनाय लोगो लोगोनो जास्ट नोंथांमोना कुइसन डाउनलड खालामनोबा पेपार 3 दङ 4 दङ 5 दङ स' नोंथांमोना ड्राइभारबो मोनदोंमोन एन्ड बेनिफ्राय बेयाव जाबाय ड्राइभार लेभेलनि 10 पास लेभेल HS पास लेभेल बेनिफ्राय डिग्री पास लेभेलाव। दा जों पेपार 3आव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेसेबां मार्क्सनि एग्जाम जागोन एबा जादोंमोन स' बेखौ नायोबा स' नोंथांमोना मोनदों नै दा बेवहाय जाहैबाय पेपार 3आव 150 जादोंमोन देन बेनिफ्राय बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन नै स' बेखौबो नोंथांमोना डाउनलड खालामना लादो। एन्ड नेक्स्टआव जों पेपार 4आव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा बेयाव टटेल मार्क्सखौ नायगोन जे बेसेबांनि दङमोन बेनो जाबाय नेक्स्ट लेभेलाव फैगोन बे जाबाय डिग्री फार्स्ट लेभेलनि स' बेयाव 175नि एग्जाम जायो अके जेराव नोंथांमोननि काट अफआ हमना ला 136 गाहाम थांदों बा 106 गाहाम थांदों अके पस्ट लाइ पस्टआव। स' बेबायदि आरो नोंथांमोननि ADREनि नोंथांमोना माखासे बे नायनानै प्रेक्टिस खालामबानो जाबाय आरो मोनसे हाबा बेसेबां नाम्बार मोनो 1.75 नोंथांमोना मार्क्स मोनदोंमोन हमना ला स' नोंथांमोना 100 कुइसन्स मोनगोन अके 100 कुइसन्सआव 1.75 मार्क्स नोंथांमोना मोनसे हाबानो मोननाय जायो आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै दा लिंकआ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना जास्ट डाउनलड खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामदो।